कार्बि आंलंनिफ्राय बेंगालराव खामानि नागिरनो थांबाय थानाय समावनो गंनै नखरनि सुबुंफोरा गोमानानै दं। थांनाय 20 फेब्रुआरि खालारखालि विवेक एक्सप्रेस मुंनि ट्रेनजों गुवाहाटीनिफ्राय बेंगालुरुसिम दावबायबाय थानाय समावनो ट्रेननिफ्राय गंनै नखरनि सुबुं बिसि फिसाय लोगोआव गथ' गथायफोरा गोमानानै गासै 6 सुबुङा गोमानानै दङ। मुंफोरा फारियै खाख्रेब बसुमतारी, आले बसुमतारी, लाइमोन बसुमतारी, जारौ बसुमतारी, लिंसार बसुमतारी आरो कमल बसुमतारी। आले बसुमतारीनि फिसाय खाख्रेब बसुमतारीया बे समाव आलादायै गोमानानै दङ। गोमाजानाय सुबुंफोरखौ सोरबाफोर नुदोंब्ला 600070302 जानबुं नम्बराव जगाजग खालामनो थाखाय नखरनि सुबुङा खावलायहरदों। बे जाथाया माब्रै जानो मोनखो? ओमफ्राय बेथ' माने खामानि मावनो होननानै थांदोंमोन, बेंगलराव ओंखारगौमोन, बिसोर आम्बातुरावसो थांगौमोन। ओमफ्राय लामा ससेयाव गावनि बिजिया खर' थिग जायाखै, बेयाव होनानै गिनानै दाय मोनगोन होननानै बोख्लायनानै लामायाव रेस्ट लादों। बिसोरो बिसि फिसाय 4 ओमफ्राय गथ' 2 दं। गोमानायनि नामा राखेब ना खाख्रेब। ओमफ्राय ओरैनो बिसोर गोमानाया सानबेसे जाखो? ओरैनोथ' साननै जाबाय, दा दिनैजों आरो। ओमफ्राय बिसोरो साबैसे थांदोंमोन बिसोरो? जायखिजाया बिसोरो गथ' गथाय लानानै 6 जन जादों आरो। ओमफ्राय दा नोंसोरो मा बुंनो सानो जेनेबा न'खरनि जानानै? आंथ' न'खरनि मानसिखौ नांगौ, माने फैसा थाखा नांगौबा आं फाथायहरगोन। एकाउन्टखौ आं बिदोंमोन, बिसोर एकाउन्टखौ बिनानै होनो हायाखै। ओमफ्राय बे गोमानाय दा खाख्रेब होननाया अबे जायगायाव गोमानानै दं? अबे जायगायाव गोमादों दा आंबो नुहुरा। ट्रेननिफ्राय ओंखारनाय लोगो खारदोंनो, बे लाखिग्रा मानसियाबो फात्ताखौ मोनाखै। आदैया माने खर' गाज्रि जादों बे सिगांनिफ्रायबो जाबाय थायोमोन। सिगाङाव खनसे जाखांबाय, खिन्थु हजै जायाखै, नैबे नागालेण्ड लाइनावसो जादों आरो। होमबाबो जों मोजां बानायदोंमोन आरो, दा जागोन जाया बिदि मिथियामोन आरो जों। हामनायाथ' हामबायमोन मानसिया। गोमानायनि नामफोरखौ खनसे। खाख्रेब बसुमतारी। खाख्रेब आरो साबैसेबाव बिसोरजों लोगोसे? ओरैनोथ' जोंनि कमल, आंनि फिसाज्लाथे बियो, आरो जोंनि जारौ होनो आंनि बिबोनां, ओमफ्राय बैबो खाख्रेबनि हिन्जावाबो आंनि बिबोनाङानो जाहैदों। माने बिनि नामा अले, सासेनि नामाबो जारौ, ओमफ्राय आरो सासेना कमल खाख्रेब। ओमफ्राय दा नैबे जायगा गोमानाय जायगानि जायगाया 1 नं सिमलगुरि बियो। जोंनाथ' दा सामायलांस'आनो, थानायानो बेनो आरो जोंना। गोग्गा आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256। जानबुं नं 8011748256।